नै लोगोफोर औ दे मा माइ होनो बेखौ रनजित ना रनजितखौ एसे बोरियाव गायोनो ना मालाय हिनजावफ्रानो माबा माइ हाजोबो ओरैथिंजायना जोंना रोङाहाय माइ हाफेरा जोंथिंजायना बिराद मावथि गोजा औ बिराद एरदोंथ' हासिगौमोन माइया एसे मोननो नांबावगौमोन नामा ना थिग जाबाय जाबायना होनो बिराद सिं सायो आंना माइ हाबा गोदो हादोंमोन आंबो ओंखामालाय जानानै फैखादों 12था टाइमखौ नायाखैहाय आंबो र' माइ मोथि ओमफ्राय नोंसोरो माबाना फाला हालायलायदों ना बिराद मावथि गोजाहाय मालाय नोंसिनिथिंजायना मा होनदों औ माइ जोब्बाथाय बिराद इन्टारेस्ट नाङोना दुब्लियाव खामानि मावनो माबाया बेहाय मैदेरा बारा डिस्टार्ब होफैया बिथिंजाय ओंखायनो नङाबाथ' गाग्लिनानै सेस जागौमोन ने दे मोजां जाबाय दे थिखांनो मोननायानो बारा अयन खालाम मोनासै सर होनानै नागारग्रा सर होदो नैबे बैफोर गोमोन गोमोना बेखौ गासिबो हाजोबगोन गाबोन बेलेगनाव थांसैलाय हाजोआबो जि स्राय स्राय नुहुरदोंहाय हालेवनायखौनो नुनाय नंला ट्रेक्टरजोंसो जाजोबसिगोन गासिबो लोगोफोर नैबे भुटान हाजो सेरनि बर' गामिया बोसोरे माइ गायनायखौ जेरैबायदि मोननांगौ बेबायदि मोनामोन मैदेरनि थाखाय नाथाय देग्लाय मैदेरा जेबो डिस्टार्ब होनो हायाखै मानोना जिं जिं गासैबो कारेन्ट थार सोंनानै दोनजोबदों बेनिखाय जेरैबायदि गायदों बेबायदि माइखौ मोननो हादों दे आब'मोन थादो होमबा दे नोंसोर हाबाय थादो दे आं थांनोसै जा मोजां नुदोंमोन नोंसिनि माइ हानायखौ माखौ नैबेयो माइयाबो समान हानो मोजां जादों गाज्रिद्राय जायाखैथ' माथो नांबावगौ ज' इन्टारेस्ट नांथारो दुब्लियाव खामानि मावनो हा सोरो औ बिस्राबो हादों न'आव थायाना दायो दे